बे समाव जोंनि सेनं जुगिबिलि एकाडेमिया गुबुन गुबुन फरायसालिफ्रा दिनैनि बे बिमा सरासतिखौ फालिनाय बायदिनो जोंनि सेनं जुगिबिलि एकाडेमियाबो खोब गाजा गोमजायै दिनैनि बे बिमा सरासतिखौ जोङो फालिदों। बेवहाय जोंहा बिमा सरासति फालिनायजों लोगोसे थांनाय 27 डिसेम्बरनिफ्राय 31 डिसेम्बरसिम जानाय जि स्कुल उइकनि खेलायाव देरहासार जानाय फरायसुला फरायसुलिफोरनो बान्था राननाय हाबाफारिखौबो लाफादों। बेजों लोगोसे दिनै नैबे जोंहा सरासति फुजायावनो मोसानाय, खन्थाइ आवरायनाय आरो रोजाबनाय बेखौ जोङो लादों। 2022 मायथाइनि मेट्रिक एग्जामा जिहेतु 10 फेब्रुवारियाव जानो गोनां, बेखौ जों साफ्रोमबो बर' बिमाफ्रा जोंनि जि मेट्रिक केन्डिडेट बिथांमोनखौ खोब गोसो होनानै नायनांगोन। मानो होनब्ला जोंनि नैबे आथिखाल जुगावहाय फरायनाया खोब इम्परटेन्स। फरायनाय गैयाब्ला जेबोआनो जानो थांला। बेखायनो जोंनि बिमा बिफाफ्रा नोजोर होनांगौ गाव गावनि फरायसुला फरायसुलिफोरखौ जिहेतु आनजाद लिरगोन, बे आनजादावहाय जेरैखि जाया पास जानांगौनि थाखाय गावसोरनि माखासे खामानिफोरखौ दोनथ'नानैबाबो गथ'फोरखौ फरायहोनायावहाय खोब मोजाङै बिसोरो दिथा होनांगौ आरो। नङाब्ला जोंनि फरायसुला फरायसुलिफ्रा स्कुलाव थांदों फैदों बेबायदिनो गोबां बिथिङावहाय जोङो गोग्लैसोनानै थादों। जिहेतु नायनो थाङोबा लास्टावहाय गथ'फोरा मेट्रिक आनजादखौनो उथ्रिसार होनो हाया। बेनिखायनो बिमा बिफाफ्रा गाव गावनि गथ'फोरखौ खोब मोजां नोजोर लानाया मोजां आरो। जों बयबो बर' हारियानो बेखौ बुजिनांगोन, जिहेतु मेट्रिक एग्जामा मोनसे साधारन एग्जाम नङा। बियो फरायसुला फरायसुलिनि 10 बोसोर फरायबोनायनि मोनसे बियो जांख्ला। बे जांख्लाखौ जोङो जेरैखि जाया पास जानांगौनि थाखाय गासैबो समाजनि जि बर' गामिफोर, बेफोर बर' गामिनि गासै गारजेनफोराहाय बा गासै रायजो राजाफ्रा बेखौ गाव गावनो बुजिलायनानै नैबे आनजाद खाथि समावहाय बेबायदि लाउड स्पिकार दामथिंनायफोरखौ एसे बन्द' खालामनानै होयोब्ला आंहा फोथायनाय दङ जोंनि फरायसुला फरायसुलिफ्रा खोब मोजाङै फरायनो हागोन आरो सुबिदाखौ मोनगोन।